दिनैनि जोंनि बे गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै दिनै मनुपारा हादुंग्रा जिरायसालियाव जोङो गवालपारा जिल्लानि गुबुन गुबुन दख'रानिफ्राय रायजो राजाखौ लानानै दिनै जों मेल जुथुमनाय जादों आरो बे मेल जुथुमनायनि गुबै ओंथि बा जाहोनानो जादों जोंनि गवालपारा जिल्लानि थागिबि बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल माहारि जेरै राभा बर' गार' हाजं बेबायदि जोंनि ट्राइबेल माहारिनि गेजेराव हा हुनि मोनसे समस्या जादों आरो बे हा हुनि समस्यानो जादों ओरैबायदि दे फरेस्ट दुइलारि एक्ट 2006 नि जानाखि गभर्नमेन्टआ मोनसे सांबिधानिक जोंनो अधिकार होदों बे अधिकारखौ थासान्दियावबो नै बावैसोनि सिगाङाव गुवाहाटी हाइकर्टनि प्रणब ज्योति शर्मा होननाय बिथांनि PIL नि दारायै जोंनि गवालपारा जिल्लानि जानाखि हा जुमनि अधिकार बे हा जुमनि अधिकारखौ बन्चित खालामनो थाखाय गैयै खालामनो थाखाय सरकारा षड़यन्त्र खालामदों आरो बे षड़यन्त्रआनो जादों जे जोंनि बर' माहारियानो जा राभा माहारियानो जा बा गार' माहारियानो जा जोङो आगुनिफ्रायनो फरेस्टनि जायगा फरेस्ट एरियायाव बा हाग्राबारियाव थानानै रायजो खुंबोनाय आरो बे रायजो खुंबोनायखौ नुनानै इन्डियान गभर्नमेन्टआ कन्स्टिटिउसननि राइट फरेस्ट दुइलारि एक्ट 2006 नि जानाखि एक्ट बे एक्टखौ होदों आरो बे एक्ट होनाय सक्तिबो दिनैसिम जोंनि गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा DFO DC बिथांमोनजों एक्टनि जानाखि हाबाफारि बे हाबाफारिखौ आवगायनो थिननायावबो बिथांमोना खामानिखौ मावाखै जारनि फलाव नडेल डिपार्टमेन्ट हिसाबै WBT मिनिस्टारा जानाखि नटिफिकेसन हरदों जिल्लानिसिम नडेल मिनिस्टारा डिपार्टमेन्टनिसिम DC निसिम DFO निसिम किन्तु दिनैसिमबो मावफुङाखै बरंस बिथांमोना मा खालामदों जे प्रणब ज्योति शर्मानि जानाखि हाइकर्टनि PIL बा जेनाखि एक्टनि आन्डारनि अपोज खालामनानै बिथांमोना जोंनि बर' माहारिनि बा ट्राइबेल माहारिनि फरेस्टनि एरियायाव थानाय लोगोसे रेभिनिउ एरियायाव थानाय माखासे हा सानि जानाखि एरिया बे एरिया माखासे बिथांमोना PRF होसोदों जों मोनथिया जे बिथांमोना PRF खौ मा उद्देश्य बनायदों बिथांमोना जे बर' बनायदों बिथांमोना जे बर' माहारिया रायजो खुंनाय जायगाफोरखौ PRF पर्पस रिजार्भ फरेस्ट एरिया बेखौ मानो घोषणा खालामनो नागिरदों मानो बेबायदि सार्भे खालामनानै जोंखौ बन्चितनि लामायाव लांनो नागिरदों जोङो जोबोद दुखु मोनदों दिनैनि दिनाव जोङो बे मेलाव सेन्ट्रेलनिफ्राय फैनानै बाहागो लाफैदों जोंनि PRF नि आन्डाराव दिनैनि दिनाव गवालपारा जिल्लायाव जोङो मिन्थिनो मोननाय बादिब्ला खोनानो मोननाय बादिब्ला जोंनि खमसे खम 5000 जोंनि ट्राइबेल माहारिया PRF नि आन्डाराव जुदि बायसान्स बे प्रपर्स रिजार्भ एरिया हिसाबै घोषणा खालामोब्ला निश्चय जोंनि खमसे खम 5000 सुबुङा बेनि इफेक्टेड जागोनखौ जों नुनो मोनदों आरो बेनि जायनाखि अलखद बे अलखदाव सेन्ट्रेल खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय फैनानै जोंखौ बिथोन होलांदों जे जोंहा मोनसे राइट दं आरो बे राइटआनो जादों फरेस्ट दुइलारि एक्ट 2006 बे 6 एक्टनि जानाखि एक्ट बे एक्टआव जोङो बर' माहारिया बा ट्राइबेल माहारिया राइट मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ जुदि जों मोनाबा जोङो आयेननि दरास्थ जागोन आरो आयेननि दरास्थ जानो थाखाय बिथांमोना जोंनिसिम सुबुरुनथाय होलांबाय रायजोफोरखौ आश्वास होबाय खौसेथि बर' सुबुं माहारिनि जानानै जे बिथांमोना बे अलखदाव गवालपारा जिल्ला जानानै जिल्लाजों हाजासे मदद हेफाजाब होनानै जोंनि बे अलखदनि समाव जोंखौ रैखा खालामगोन होननानै बिथांमोना फोरमायबाय।